गांजेमा गोसोमरानि आनैया मानो दाबो सफैला? नायनो लुबैनाया एकदम जाथारला आंनिया नायनो लुबैसोदों। माबायदिबा जानाय दङ मानसिया। माथो दाबो सफैला? दानि फन हरनायावलाय सफैसिगोन होनदोंमोन। अबावथ'? आनै नों फैदो थाबैनो। नोंखौ जोबोद नायनो लुबैदों आङो। आरो नोंखौ निमाहाबो बिनांगौ ना। दाखालिबा मा बुंदोंमोन आं गावगायानो गोसो गैला। अनसुमा? आनै नों सफैबाय? नोंखौ नेबाय दंखायोमोन आं आनै। बैसागु आंखौ नेबाय दङ? आयौ थाबिसा होमबा 100% खाथि मानोबाय। नङा 99%। 1%आ जेब्ला बियो आंखौ I love you बुंगोन ना होमबासो फुरा जागोन फुला। माने 100%आ। आनै नोंखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय। अनसुमा आंबो नोंखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। सानाखैमोन आङो नोंदि आंनो मालाबा मोखां दिन्थिबावगोन होननानै। आनै I am sorry। आङो बै सानखालि नोंखौ मायबा मायबि बुंसोदोंमोन न'। आं नोंखौ रायदोंमोनबो। आंखौ हागौबा निमाहा हो आनै। आं जोबोद दुखु मोनो आनै गोसोखांबाथाय। नों आंखौ निमाहा होमारगोन ना आनै? नों जुदि निमाहा होआबा आं थांसै बे न'निफ्राय। अनसुमा नों मानो बेफोरबायदि बुंदों? आं आरो नोंखौ निमाहा होआलासिनो थानो हायो नामा? आरो आं नोंखौ गाज्रि मोनखायाखैमोन। गोरोन्थियालाय आंनिसोमोन। बेनिखायनो नोंबो आंखौ बेफोरबायदि बुंदोंमोन आरो। जायबाबो बुंखागोन ना। आनै नोंनिया जेबो गोरोन्थि गैया। गोरोन्थिया आमाइनियासो दङ। आरो नोंसा आबैनाबो एसे दङ। मानो नोंखौ बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरनांगौ? बोराय मानसिजों बेफोरबायदिथ' खालामनाङा ना। नोंनि फिलिंसखौथ' एसे बुजिनांगौ ना। नों जाबाय दासो 23 बोसोर। आमाया जाबाय 50 बोसोरनि बारलायलांबाय। बिदिबा बोरै जानो दे? बोरै संसार जानो हानो? बे बाथ्राखौ बिसोर बुजिनांगौमोन ना। आंखौथ' बाद होनाय। थेवब्लाबो आनै आंबो बेफोरबायदि बुंनाङामोन। आं दासो फस्थायो आनै। आंखौ निमाहा होमारदे आनै। नोंखौ सानबाथाय दुखुसो मोनो आनै। नोंनि जिउआ बेसेदि दुखु नोंसो मोनथिगौ। I love you खौ दिनैनो बुंबा गाहाम जागौमोनहाय। आनै अनसुमा बाद होदो बेफोर खोथाफोरखौ। थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांबाय थानाङा। आरो आं बुंदोंना नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै होननानै। थेंक इउ आनै थेंक इउ। आं एसेबां बाथ्रा बुंनायनि उनावबो दिनै आंखौ गाज्रि मोनाखै। नोंखौलाय बोरै गाज्रि मोननो हानो आं अनसुमा? नों एसेबां मोजां मानसियानो। आनैखौलाय दिनै मानो एसेबां समायना नुदों? बुंनि र' आं। बुंबा खोथाया एसे बोरैबा जागोन खोमा। ना गाज्रिसो मोनगोनबा? है मानो गाज्रि मोननो? गाज्रि मोना। बुंनि र' आं। आनै नोंखौ दिनै जोबोद समायना नुदों। I love you खौबो बुंथारबानो जायो नोङो सना। थेवब्लाबो बारा दिन गैला। गाबोन समफोरनो बुंसिगोन बे I love you खौ 10 दिनबो नांला खोमाहाय बारा। आंनि थाखाय फाग्ला दिबाना जामारबाय थाबिसाफोरा 99% खाथि मारबाय। आनै मा सानबाय थाखो? मा होनदों नोङो अनसुमा? आंखौ नोङो दिनै समायना नुदों? आयौ थेंक इउ दे आंखौ समायना नुनायनि थाखाय अनसुमा। भेरि भेरि थेंक इउ। औ आनै मानोबा नोंखौ दिनै जोबोद समायना नुदों आङो। ओमफ्राय आनै बेलासिनि सा लोंनो जासिगोनानो माथो। एसे खोमसि जाहांबायानो। थौ नङाबा सानैबो पकरि बानायनोसै जोंनिया। गाइखेर गथा होनानै साहाजों जागोन जोंनिया। थौ आरो आङो दख'नाखौ गानस्लायनि। औ होमबालाय थां आनै। आनै नों जोबोद समायना जानानै दं माथो। आं सानाखैमोन नों एसेबां समायना जाना दं होननानै। बिखाखौ ख्लाब मोनलायदोंमोन आं नुनाय लोगो लोगोनो। आनै नों जोबोद मोजां। नों जोबोद अनसुलि। मोनथिया मानो आं नोंखौ दिनै ओरैबायदि समायना नुदों। नों जुदि सिख्ला जानायमोनबा, आमाइनि हिन्जाव जायामोनबा, है आंबो बेफोरखौ मा सानला बायदों है। हामालै अनसुमा बेफोरबायदि साननो हामा। नोंनि बिमानैसो जायो। थेवब्लाबो मानोबा मानसिखौनिदि आं बिराद फसायदों माने साफा नुदों आरो समायना नुदों। आइनि सिगाङाव फुलावबो आनैखौ फैदों होननानै खिन्थानो हाया। बाब्रे नङाबा दिनैनो लिंगोन। खिन्थाया आं थागोन। एबार मास मोनसेसो थाखागोन। थाबैनो फै आनै। अनसुमा आङो दुगैनि र'
मोनबायलै आं बाला नायनाय सिन्था आंना हारा ओंखारफ्लेजोबदोंमोन नाथाय एबारनिफ्राय मोदोम ओंखारसिगोन आं मानोना आंहा जेबो टेनसनै गैला जिउआव दा आंहा बुंनो थाङोबा मोनसेल' टेनसन बोराय मांग्रांजों आंखौ हाबा हरदों जाला जबरदस्ति बेल' टेनसन ओमफ्राय मोनसे टेनसन दंबावोमोन दा बे टेनसना गैला अनसुमाया आंखौ गोसथोयैनि दाथ' आंखौ गोसथोखासिगोन सफैबाय नोङो नोंलाय मा सोंना हरना आंनि रुमाव हाबखो मा नोङो दख'ना सोलायनायखौ नुवाखै नामा आंखौनो लाजिबाय गावगायनि हौवाखौनो आया मा बायसि मानसि नोङो जेबो नङालै सना हगार आखाया मा गावखौनो मा सानना लादों नोंलाय हगार आंहा दुगैनो थांनो नागिरदों थां बेनिफ्राय गांजेमा गोसोम रानि आङो नोंनि हौवासो मिथिबाय बेसेबां बुंनांगौ खोनासं नोङो आंजों उन्दुयै थां दिनै आंनि रुमाव दरखार गैया आं नोंजों उन्दुहैनो मिथिबाय आरो थां बेनिफ्राय नङाबा आं गोसा गाख्रबगोन मिथिबाय मा नों मानो बेफोरबायदि मा जातनि हिनजाव नोंलाय गावगायनि हौवानि फिलिंसखौ इसेबो माने बुजिया नों बायसि बोराय मांग्रां आंनि फिलिंसखौलाय आंलाय मा बुजि मोननोसै आरो मानो बुजि मोननांगौ थां नोंनि बैसोनि हिनजावफोरखौ नोङो नोंनि फिलिंसफोरखौ खिन्थायै थां आं बायसि सिख्ला गोरलै नालाय नोंलाय मानो खिन्थाफैदों इसेबो गोरोबखाया मिथिबाय नोंजों आंजों इसेबो गोरोबखाया हाजार हाबा जाबाबो आरो मा आङो आंनि मर्जिजों हाबा जादों नामा नोंखौ बेसेबां बुंनांगौ जबरदस्तिसो लाबोदों नोङो आंखौ आरो आइया थैगोन होननायखायसो आं नोंजों फैदों मिथिबाय बिदि होनानै नोंजों संसार जानो फैयाखैना आं बायद'आवसो फैदों ओरैनो नोंजोंथ' आङो गथ' गथाय खांनो संसार जालांनो फैयाखैना बाल गांजेमा गोसोम नोंनि गोसोआ मानो दाबो सोलायला नों बारा दिन्थिबाय थादों दै आं नोंखौ अननासो जेबो खालामा मिथिबाय होमबा नोङो आंखौ बुगोन नामा बुगोन जेनेबा बुगोन बायसिसो बुंथारदों माथो बु नों हाजार आंखौ बुराय थेवब्लाबो आं नोंजों उन्दुआ मिथिबाय बे मोनसे खोथाखौल' नोङो गोसोआव लाखि औ आं नोंजों हाबा जादोंमोन थेवब्लाबो नोंजों आं गथ' गथाय आरो बेफोरखौ आं जेबो सानखाया मिथिबाय आइया थैगोन होननायखायसो आं नोंजों हाबा जाफैदों नङाबाथ' बेसेबां बुंनांगौ थां बेनिफ्राय र' नोंखौ दायोसो नायना लागोन आङो माने नोंनिया बांद्रायबाय नोंखौलाय सोरथ' आंखौ हाबा खालामनो होदों रामसिं बोराय मांग्रां आरो थां नोंनि बैसोनि हिनजावफोरखौ गोसथोयै थां लाइन मारियै थां जेबो आंहा प्रब्लेम गैया मिथिबाय बादाथ' होआखैना आङो नों सानदों नामा नों सोरखौबा हिनजावफोरखौ गोसथोबा आङो जलिगोन न' आंहा जेबो गोसोआव नाङा नों सोरजोंबा लाइन मारिहैबाबो गोसथोबाबो मिथिबाय नों नायबाय था गांजेमा गोसोम नों नायबाय था दायो मा खालामगोन नों आंखौ बुथारगोन नामा बुथारगोन ना आंखौ जबरदस्ति खालामगोन हाया नोङो मिथिबाय आरो आं नोंखौ दहायनिफ्रायनो थांनो खिन्थाबाय थादों आं दुगैनो नागिरदों आं गस्ला सोलायनो नागिरदों नों मानो थाङा मा नोङो गुन्दा नामा गांजेमा गोसोम रानि नों आंखौ गुन्दा होनना बुंदों आं जुदि गुन्दा जानायमोनबा नों दिनैहालागै बासिनानै थायामोन मिथिबाय गुन्दाखायनोथ' नोङो आंखौ हाबा खालामदों गुन्दाफोरासो सिख्ला गोरलै नागिरो गांसो गोरलै सान्थि होआ साला आंखौ हाबा जानायनिफ्रायनो सान्थिया खालि उन्दुदो माबायसि मानसिलै नोङो एसेबां बोराय लाजिनायबो गैया नामा थां मा बेल्लाव नायबाय थाखो आयौ ना गाख्रबनांगौलै गाख्रबनांगौ नामा आयौ माथो नांज्लायदों नामा बिसोरलाय आमाय आरो आनैजों माथो नांज्लायनाय रोखोमसो खोनाबाय आङो आरो दुगैनो थांनाय मानसिया मा जाखो ना आमाया बिनि रुमाव हाबनानै माबा माबि बुंदों दै मालाय आनैया खुसिनो दुगैखांनानै आंजों पक'रि बानायनो फैनो नागिरदोंमोन बे आमायालाय आरो मानो बिनि रुमाव हाबनानै मा बुंखो आरो आमायखौबो बिराद रागा जोङोलै आं सम बोरायनो बियासो मालाबा ओरैबायदि बुंनो लुबैयो आङो आमायखौ माने रागा जोंखाङो आङो सोरबाखि समायो नामा एसेबां गोरलै हिनजावखौ लाबोनो बेसिरि आनैयाबो मा खालामबावनो बिमाखौ थैजानो गिनानै फैदों बिमायाबो सानबाय खोमा उनाव मोजां मोनलांग्रा जागोन होननानै नाथाय आनैया बेफोरबायदि नङा आरो आनैया सम्पतिनि लबबो नङा फैसानि लबबो नङा गुबुन हिनजावफोरबाथ' लबनि थाखायनो हाबा जागौमोन नाथाय आनैनि गोसोआ मोजां माथो जाखो आनैया मालाय दुगैनानैनो फैनो ओंखारबाय नै दाबो थरखा-थरखिसो जाबाय दं एकदम आमायखौसो थांनानै दोखो रायनो लुबैबायलै आङो बेसिरि आनैया खुसि जादोंमोन दा खुसियानो गैला जागोन बिदि सोरबा जबरदस्ति संसार जानो हायो नामा हाया रावनिबो संसारा मोजां जाखाया रावबो रावखौबो जबरदस्तिखौनो खालामखानाङा लाइफआव
नङा गोसोआनो इसेबो गोरोबाबा बियो नाजाबाय थाबा जागोन नामा? बे आमाइनि थाखाय आनैनि गोसोआव जेबो फिलिंसआनो गैयाबा बोरै बेजों संसार जानो हानो दे? आनैयालाय दाबो दुगैहैयाखै नामाय? र' आं थांनि र'। नांज्लायदोंसो नामाय बिसोरलाय? माथो गोसा गोसासो खोनाबाय आं रायलायनायफोरखौनो। आमायाबो बोराय मांग्रांलां, इसेबो बुजिया, इसे बुजिनांगौ। बिसिनि संसारा जानाय नंलालै। बिदिनो थांसिगोन बायदिसो मोनबाय आं। आनैया इसेबो नायनोनो हाखाया, खाथियावनो जिरायनो हाखाया। मालाबाफोर जुदि आनैनि खाथियाव जयोना आनैया उथिलांखायो, माने इसेबो सुखुखाया। र' आं नायहैनि र' मा जाबाय दं बिसोरो। आंनिबाथ' बिसोरो नांज्लायदोंसो खोमा। गोसा गोसानो नांज्लायनाय बायदिसो खोनाबाय आं। आबैयाथ' खोनाखाया दोननाय, बुरैबाय बारा खोनाया। पुर्निमा, नोंलाय आंजोंलाय मानो फैनो नङा होमबा? नों मा बुंबाय दं टिल्लु बेफोरखौ? औ पुर्निमा, आं जुदि नोंखौ लाबोयोबा नों फैगोन ना फैया? आं दिनै थाल्ला थुल्ला सोंखाबाय। नों जुदि फैयोबा आं नोंखौनो लाबोगोन। आं दा मा होनना बुंनो टिल्लु? मा होनो माने नोंनि गोसोआव जि दं बेखौनो बुंबानो जाबाय। नों फैगोन ना आंजों? दे जागोन दे, थांगोन। नों आं हाबा जाखांनायजोंनो फैमारगोन आरो? औ थांगोन दे। मा नों आंजों फैमारगोन? औ टिल्लु, नों आंखौ लांगोन आरो? नों जुदि लाङोबालाय थांगोन दे। नों फाल्थु खालामाखैथ'? खालामाखै दे टिल्लु, नोंसो फाल्थु खालामाखैथ'। आंलाय मानो फाल्थु खालामनो? आंनोथ' बेसेबा गोनांथिसो जाना दङ हिनजावनि। दाथ' आरो नों आंजों फैयोबा आंहाथ' भाग्यआनो खुलिबाय। नों बायदि हिनजाव मोनबाथ' आंहा बेसेबा भाग्य, आंहा खाफालानो गेवबाय। नाथाय नोंसा आइ आरो नोंसा आदाया आंनो हरगोन आरो? आं जाबाय सासे बोराय हाबा जाखोन्दा। आं दिनै थार बाथ्राखौ बुंनोसै टिल्लु, जोंहा आदायाथ' नोंजों आंखौ थांनोनो होयो। माने सिगांनिफ्रायनो नोंनो हरनो गोसोखा। सिगांसोमोन, दाथ' नङाना। दाथ' आंखौ हाबा जाखांनाय होनना मोनथिबा हरनाय नङा खोमा। आं खिन्थाखाबाय आदानो नों हाबा जाखांनाय होननानै, थेवब्लाबो आदाया थांनो होदों। माने नोंनि एक्स हिनजावजों जुदि जेबो सोमोन्दो गैलाबा थांनो होदों आंखौ। मा? होमबालाय नोंखौ दानो लाबोगोन आं, गाबोन लाबोगोन। दाबायसेयाव हाबा जानो मोना न'? बुङो मानसिफोरा मोना होननानै। आरो साननैसो थाबावनि। साननैसो माने पुर्निमा, नोंखौ जुदि सोरबा लाङोबा आं मोननायानो नङा माथो। ओरैनोबा नोङो समायनाथार, सोरबाफोर लांबा मा जागोन? आं मोननायानो नङाना। मोना जाजानो गिसोबाय नामायो? गियाबा नों बायदि एसेबां गियान गोनां गुन गोनां समायना सिख्लाखौ बबाव मोनबावनो आं? नोंखौ मोनबाथ' खाफालानो गेवबाय आंहा। आरो थांगोन र', मास मोननैसोनि उनाव थांगोन। दे होमबालाय आंबो मानिबाय, खिन्थु मास मोननैनि उनावनो फैनांगोन। आंबो आरो हारसिं बेसे थाबाय थानो, बिराद दरसिसि मोनबाय थाग्रा जाबाय आं। मोनखागोन हारसिं ना? बेनिखायनो नोंखौ थाबैनो लाबोनोसै, आरो ओंखाम संनोबो बासै आं, मिथिगौ ना? पुर्निमा, थारैनो नोङो आंजों फैनो ओंखारदों। आं माने ओरैबायदि खुसिखौनो लाख'नो हाला आङो। आङो आब'मोननोबो खिन्थागोन र' दिनै। नों साब'मोना जुदि आंखौ लाङाबा? आयु, मानो लाबोआ जानो? आरो नोंखौथ' मोनबा बेसेबा मोजांसो मोनगोन। आरो आङो नागिरना मोनबाय होनबाथ' बिसोर बेसेबा मोजांसो मोनगोन। बिसोरबो नागिरबाय दङ, नाथाय मोनाखै। आं बायदि हाबा जाखोन्दा बोरायजों आरो बयबो फैनो नागिराना। दा नों खायसो, नों आंनि फिलिंसखौ बुजि मोनदों। नोंबो नोंसा आइ आरो आदाजों रायज्लायदो, आंबो आब'मोनजों रायज्लायनोसै। औ दे जागोन दे। आदायाथ' आंखौ हाबा जानोसो होबाय थाखायो। आरोथ' नोंखौ बेसेबा फसायखायो, नोंजोंथ' बुंबाय थाखायो। बेसेबा मोजां मोनखागोन बियो। आरो आयाथ' जेबो प्रब्लेमानो गैखाया। दे होमबा नोङो खिन्थाबानो जाबाय, आंबो खिन्थागोन। दे होमबा पुर्निमा, आङो आब'मोननो खिन्थानि र'। आब'मोनाबो बेसेबा खुसि जाखागोन। नंमारगौलै पुर्निमा, आं सानमाराखैमोन नोंदि आंजों फैनो ओंखारगोन। आंबो सानाखैमोन नोंदि आंखौ लांगोन होननानै। सानैबो सेम। औ दे होमबालाय, नोङो नोंसा आब'मोननो खिन्थानोबालाय खिन्थादो। औ खिन्थानि र'। बेसेबा खुसि टिल्लुआ। सोरबा सोरबि बखिगोन आरोना आंखौ बखिनाया। थेवब्लाबो बखिबालाय मा जाबावनो? दादि आं टिल्लुखौ मोजां मोनो। आरो न'नि मानसिफोरानो जेबो प्रब्लेम गैयाबा थांनोसो होबावो। ओहै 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 ला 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 ला। थारैनो पुर्निमा आंखौ मोजां मोनमारो। बिनि थाखायथ' बियो दाखालिबो दुखु मोनदोंमोन, आरो दाबो नै आङो हाबा जाखांनाय होनना मोनथिनायनि उनावबो बियो आंजों फैनो ओंखारदों। आंनि खाफालाव बिनोमोन खोमा, पुर्निमायानो लिरनाय दंथारो आंनि खाफालाव। बेनिखायनो आङो लैथोस्रिखौबो मोनासै,
आरो बिजुलिखौ मोनदोंमोनबाबो गैला बियो माने खाफालाव लिरनाय गैयाबा बिसोरखौ बोरै आं मोननो खाफालाव जायखौ लिरनाय थायो बेखौसो मोनखायोना आंहाबो बिदिनो आरो आंनि खाफालाव पुर्निमा लिरनाय दङमोन नालाय बिनिखायनो फैनो ओंखारदों आब'मोननो खिन्थानि र' आब'मोनाथ' आंनि थाखाय हिनजावसो नागिरबाय दंमोन पुर्निमाखौ नुबाथ' आब'मोना बेसेबा खुसि जागोन मोजां मोनगोन मानो होनबा पुर्निमाया बिजुलि बायसि नंखाया लैथोसि बायसियानो लैथोसिनिख्रुइथ' बांसिन मोजांसिनबावसो एसे गोरिब आरो गोरिबबालाय मा जानो दे गियान गोनां जाबानो जाबाय मानसिया आरो मानसिया बादुलिबो नङा खामानिबो मावसोयो मास मोननैनि उनावनो होमबा आं हाबा जाबावनोसै बा दिलु बा खाफाला मोजांलै नोंनिया सौग्रोनानै नोंनि खाफाला मोजाङानो जाबाय फार्स्ट टाइमावथ' आङो बेजों सौग्रोदोंसोमोन ना इसोरा बिदिनो आरो मिलायहोयो खाफालाव थाबा बिदिनो मिलायहोयो फार्स्टआवनो आङो बिबारि आब'नोनो खबर होग्रोनि र' बा बिराद मोजां मोनसिगोन बिसोरो आंनि थाखाय खैनासो नागिरबाय दंमोन माने मोनाखैमोन नागिरबाबो आजिखालि खैना नागिरनाया सहस नङा बाब्रे बिसोरना बुकिं गोजा जाखायो मोनो बा बिसोरखौ नागिरना मोनखाया हेलौ बिबारि आब' मा खालामदों आब' आं दिनै जोबोद खुसि मानोना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय माथो बिराद गोरों सासे मानसि ओंखारदोंलै नै बिदि कमेन्ट हरदों आरोना आंनो सासे बिराद गोरों मानसि ओंखारदों नालाय नै बिनि मुङा जाबाय एडुरेट अटल स्वर्गियारि -UI5MI बिरां अटल स्वर्गियारिया थारमाने AI आर्टिफिशियेल जुगनिसो मानसि नालाय 4G 5G समनि मानसिनो मालाय बिथां एडुरेट अटल स्वर्गियारि -UI5MI बिथांनि बायदिब्ला गोसथोनाय जानाय लोंनाया आथिखालनि खुगायाव समायलानो मानो होनबा 4G 5G बिनि समनो माने खोथाखौनो मा सेन्सआव बुंदों खोथायानो जाथाराखै एसेबो सोरबा 4G 5G नि समबानो गोसथोलायला होनबा दासान्दि 2028 सोलिगासिनो 2035 नङा होमब्ला नोंथांनि बायदिब्ला 2025 आव गोसथोनोबो समायलाबा होमबा नोंथाङा मा AI आर्टिफिशियेल गोसथोनाय माने नोंथाङा रबट गोसथोनाय दङ नामा दे होमब्लालाय आङो नोंथांनि खोथाखौ बुजिनानै मोनबाय नोंथांनि गोसथोनाया रबटसो नोंथाङा रबटखौनो हाबा खालायसिगोन मानोना नोंथाङा गोसथोनायबो समाया होनना बुंबाय नालाय दा गोसथोनायखौलाय अबावथो मोननो आरो नायनाबालाय अबावथो हाबा खालायनो 2025 आव 4G 5G नि जुगाव समायाब्लालाय गोसथोनोबो होमब्लालाय रबटखौनो हाबा खालायदो हेपि मेरिड लाइफ विथ रबट बेनिफ्राय आरो मोनसे खोथा बुंबावदों मालाय जानाय लोंनाय खोथाबो बुंनो समायलादों नोंथाङा दा जानायनि मुङाव ओंखाम दै सबजि ओंख्रि जायाबा होमबा नोंथाङा नेटखौनो जायो नामा 4G 5G नि नेटखौल' नेट जानानैनो नोंथाङा थांनानै दङ होमब्ला दे होमबा लोगोफोर सासे सानै मानसिनि थाखायनो बेफोरबायदि बखिनांगौ जायो आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दै लोगोफोर दे होमबा थाथ'लायदो थेंक इउ